खुंगा नैथि बोसोरसालियाव जथुमा बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुम थावनि रंगमन्च समखम तिनियालि धेमाजि जिल्ला बे हाबाफारियाव फारियै बाहागो लायो गाहाय आलासि मनरन्जन बसुमतारी शिवराम बसुमतारी बोसोनगिरि धेमाजि जिल्ला एबसु सुशान्त मुसाहारि नेहाथारि मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद रातिराम बसुमतारी GMMMC बानेश्वर गयारि मावख' नेहाथारि UPBPनि तुलन सनोवाल नेहाथारि GNSM आरो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरजोंनो लोगोसे खौरांगिरि बिथांमोना नुजाथि फैयो। पर्टेल निउज खौरांगिरि पर्टेल निउजआ दिनै खौरां ससियेल मिडियायाव जिथु खौरां बुथुमनाय बे हाबाफारियाव दिनै गोदान मोनसे मात्रा सृष्टि खालामदों आरो बिनि दारै समाजखौ फोसाबनाय समाजखौ गुस्लायहोनाय समाजनि जिबिलाक जेंनाफोर बेफोरखौ मोनसे मेडिया हिसाबै सरकारनो फोरमायनाय बिनि दारै गोबां खामानि मावदों आरो बिसेसकै आं बाख्नायनांगोन खौरांगिरिफोरखौ बिथांमोननि नाजानायावनो जेरैहाय खोब बिस गोनां ड्राग्सनि जिथु प्रचलन बेयाव गोबां जादोंमोन दा बिथांमोना पुलिसजों हेफाजाब खालामनानै गोबां ड्राग्स पेडलारफोरखौ हमनायनि थाखाय आं गासैबो बे ओनसोलनि खौरांगिरि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावदों आरो जिहेतु खौरांगिरिखौ राष्ट्रनिमोन चतुर्थ स्तम्भमोन ब्रैथि स्तम्भ होनना बुंनाय जायो सेथि स्तम्भआ जाबाय बिधान मण्डल कार्यपालिका न्यायपालिका आरो संबाद समयबा बे मोनब्रैया गासैबो मोनसे मर्यादा दं गासैबो मोनथाम मर्यादा दं सामाजिक भाबै मोनसे मर्यादा मोनदों बिथांमोना आरो आयेनि भाबै मर्यादा मोनदों किन्तु खौरांगिरि बिथांमोना दिनैसिमहालागै रांखान्थियारि जिथु मर्यादा मोननो हायाखै बेनि थाखायनो सरकारखौ मोनसे खावलायनाय आंनिफ्राय बिथांमोननि सोलिनायनि थाखाय बिथांमोननो मिनिमामबो साफ्रोमबो खौरांगिरिफोरनो माबा मोनसे होनांगौ होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायदों। দাদা সুধিব খুজিছোঁ যিহেতু দ্বিতীয় বাৰ্ষিক যিহেতু ৪০ তাৰিখত আজি যিহেতু চিমেন্স সংঘ অনুষ্ঠিত হৈছে আচলতে ইয়াৰ পৰা কেনেধৰণে আগবঢ়াটো আপুনি বিচাৰে মানে গোটেই টিমটো বিশেষকৈ আজি চিমেন্স চাপৰি আঞ্চলিক যিটো পৰ্টেল নিউজৰ যিটো সন্থা আছে তাৰ উদ্যোগত তাৰমানে অবিভক্ত লখিমপুৰ জিলা বড়ো পৰ্টেল এপছ পৰ্টেল নিউজৰ যিবিলাক সংবাদকৰ্মী আছে তেওঁলোকলৈ মই সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ ফালৰ পৰা তেওঁলোকলৈ আন্তৰিক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ মোক ইয়াত মুখ্য অতিথি হিচাপে আমন্ত্ৰণ কৰাৰ বাবে তেওঁলোকক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যিহেতু আজি অবিভক্ত লখিমপুৰ জিলাৰ দ্বিতীয় বাৰ্ষিক অধিৱেশন এই পৰ্টেল নিউজৰ যিটো সন্থা আমি জানো যে ভৱিষ্যতে যিবিলাক তাৰমানে সংবাদ জগতত কৰণীয় কাম আছে গোটেইখিনি মিলি পেলাই তেওঁলোকে কৰিব আৰু সকলো সংবাদকৰ্মীৰ লগত একেলগে থাকি তেওঁলোকেও সংবাদৰ কামেই কৰিব বিশেষকৈ যিহেতু মাধ্যম হিচাপে কাম কৰে সংবাদ জগতে যিহেতু ৰাইজৰ যিবিলাক দুৰ্দশা সমস্যা যিবিলাক বিভিন্ন সমস্যাসমূহ